जा लाजिदै नै बिग्राय फै बारा ओंखारबोनो हायाखै बारा स्पिडाव बिराद गिदोंना फार्स्ट टाइम ना नोङो सिमेन्टसापुरियाव मोनानि बेरायग्लांनाय नै जों साथाम दायो ओरैनो बरिं मोननायखाय ओरैनो बेरायनो होनना फैबाय बिराद गुसु हाजो खाथियाव बिराद मोजां आरो बोथोरा माने जायगाया नांगौसिम जोबोद गुसु नोंथांमोननि जायगाखौ एसे देखायना होनोसै आं जायगायाथ' जोबोद बै हाजोसिम थांबाय थाङाखै ओमफ्राय नोंसोरो बेनिफ्राय पिकनिकफोरबा बिराद मानसि जायोना ओमफ्राय नोंसोरथि दुर्गा फुजा जायोना जाया टाउनावनो ना थिगानो दं अक्ट'बरनि 11 तारिखनिफ्राय दुर्गा फुजा 15 तारिखसिम जोंनाबो खामानि जोबबाथाय थांलायनोसै एसे हायो थाबनो खामानियाबो मा बुंबावनो मोनसे खर' गुदुंसो खालामना होबाय खामानियाबो दायो नै नानिनि भइस दाब लागासिनो माने जायगाफ्रा जोबोद मोजांखा खिन्थु एसे केमेराजों मोजां नुवाखै दै खिन्थु जायगायाथ' जोबोद मोजां आरोना गुसु बार बारगासिनो बेनो जाबाय सिमेन्टसापुरि लास्ट मुरखं सेलेक जोबां खाथियाव दं सिमेन्टसापुरि बेयाव दं गोबां बर'फ्रानो सानजारि नोगोर जायखौ सानजारि नोगोर होनबा बांसिन सिनायो जायगाया बै सोरखुवारि जुग बैयावनो अन्थाइ बाला दिखांनाय गासिबो जाजोबो खामानिफ्रा माने जोबोद बे नैबे साइडथिं सानजारि नोगोर जेथिं माने बिदिनो अन्थाइ बाला रोगानानै हाजिरा मावनानै जाबायग्रा मानसि गोबां दं माने उफाय गैया न'खरनि थाखाय मावनांगौ जायो जोबोद गुसु बार बारगासिनो मालाबा मोजां सानाव दिन्थिबावनो नाजागोन आं माने बेनो अन्थाइखुवारि हाजो लोगोसे जोबोद समायना जायगा नोंथांमोना सोरबा सिमेन्टसापुरि फैयाखैब्ला फैना नायफै नायनानै आरो जायगाखौ नायना थांफै जोबोद मोजां साखाथियाव माने एसेबां गेदेर जायगा नङाब्लाबो माने हाजोफ्रा खाथियावनो दं बेयावनो गोबां मानसिफोर दं जेराव जोंनि जायगाथिं माने मिसिं होननाया बांसिन गैया नाथाय नैबे साइडथिं सिमेन्टसापुरि आरो बे जुनायफ्रा मिसिंफोर दंसोगारो रायलायनायाबो जोबोद गोदैथार बिसोरना माने बाथ्रा माने रायलायनाय माबाफ्रा मोजां माने बिसोरनि बुजि मोना नाथाय रायलायनायखौ जोबोद मोजां खोनायो आरो